हाग्रामा महिलारि सारा खालि फ्रि कचिं होनायल' नङा थांनाय दाननैसो गिबियाव जों नुनो मोनदों मेट्रिक आरो बिनिफ्राय हायार सेकेन्डारिनि जायफ्रानोखि टप 10 आव बिटिसिनि हालामाव जायफ्रा उथ्रिसारनो हादों टप 10नि पजिशननि गेजेराव बिथांमोननो 5 लाख रां मोनसे अनसुंथाइ होनायनिबो फोसावदों आरो बेखौ थाबैनो नैबे आगस्ट दाननि गेजेरावनो होनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों आरो लोगोसे जायफ्रानोखि जिखुनु एमआइएल साबजेक्टआव 100आव 100 हाइएस्ट मार्क लाखिनो हानाय बिथांमोननोबो 3 लाख रां बान्था होनायनि बेखौबो फोसावनाय जादों बेखौबो थाबैनो बे आगस्ट दाननि गेजेरावनो होनाय जागोन आरो बेनिफ्राय गावबागाव जिल्लाखौ लानानै मोनबा जिल्लानि गेजेराव गावबागाव जिल्लानि गेजेरावनो टप 10 आव जायफ्रा गोग्लैदों बिथांमोननो अलरेडि 20,000यै होखांबाय आरो मख'नो गोनांदि साननैसोनि आगोलाव रिजाल्ट मोननाय निट आरो ओमफ्राय JEE जि मोनसे सायख'नायनि आन्जाद बेयाव उथ्रिसारनो हानायफोरनोबो 5 लाख राङै मोनसे अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ फोसावदों आरो जायफ्रानोखि एडमिसना इमारजेन्सि हिसाबै लानो गोनां जानानै दङ बिथांमोननि थाखाय अलरेडि होबायबो आरो माखासेफ्रा जायफ्रानोखि समजों लोगोसे नेनानै होनो हानाय अबस्थायाव दङ बिथांमोनखौ थाबैनो होनायनि थाखाय मोनसे थिरांथाखौ लानाय जादों बेबायदिनो सोलोंथाइनि खेथ्रआव मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा दायो नाजाबाय थादों आरो बेखौ जोंबो हानजानि मानसि हिसाबै बिपिएफ हानजानि मावथि हिसाबै जोंबो सारा जेरैबायदि बिथोन होदों बेबायदि जोंनि बिबानाव गोग्लैनाय खामानिफोरखौ जोङो जेरै हागौ एरैहाय मोजाङै मावफुंनो नाजादों आसा खालामदों जोंनि फरायसाफोरा देग्लाय जोङो हाखु दाखुयै खालामनो गोनां जादोंमोनब्लाबो समजों लोगोसे गोबां खामानिनि गेजेराव जोङो खारफानो हायाखैमोनब्लाबो फैबाय थानाय समाव जोंनि गभर्नमेन्टआ जेरैबायदि सोलिबाय थागोन बे समसिमहालागै हाग्रामा महिलारि सारनि बे थांखिखौ जों जाफुंहोनो थाखाय साबसिनै दा जिखिनि थालांबाय माखासे गोरोन्थि एबा माखासे जोङो हाख'यै बेफोरखौ जोङो आबुङै नाजानानै जोङो उनाव मोजां खामानि मावनो थाखाय जों नाजागोन बेखिनिखौ लानानै जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो नाजादों बे जुलाइ दानाव जिथु गोलोम बोथोरनि बन्द बे गोलोम बोथोरनि बन्दखौ लानानै मोनसे गिदिर मोनसे उद्देश्यखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा बिटिसि आवनो इउथ बिपिएफ आरो लोगोसे बिएसइउनि दैदेननायाव मोनसे सामार भेकेसन कचिं केम्प खालामनानै जेराव जेरैबायदि सुबिदा बेबायदि खालामनानै 9-10 थाखोनि आरो लोगोसे 11-12 थाखोनि बेखौ कचिं होनो थाखाय दानसेनि थाखाय बिथोन होदोंमोन नाथाय जोङो माखासे सुजुग सुबिदा हरखाबै जानायाव हास्लाबजोबा बेबायदि जानायलाय जोङो खालि क्लास 10 नि मेट्रिक परीक्षा होनो गोनां आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होनो गोनां 12 नि बेखिनिखौ लानानैनो जोङो धोनस्रि समष्टि हिसाबै जोंबो आरोबाव बिएसइउ आरो इउथ बिपिएफखौ लानानै गागि बिपिएफआबो बेवहाय सहযোगिता थानानै जोङो गासै मोनबा केम्पखौ जों सालायगासिनो दङ आरो दिनै बेवहाय बिहुराम बर' नैबे गोजौ फरायसालियाव जोङो मोनसे जोबथानाय क्लसिं सेरेमनि हिसाबै जों खुंबाय दिनैनि अक्ट'खौ लानानै आरो माखासे सोलिगासिनो दङ 27 अक्ट'हालागै सोलिबावगोन माखासेया आरो दाखालि मोनसे जोबनानै थांबाय 22 अक्ट'आव दा बेबायदि हिसाबै हाग्रामा महिलारिनि मोनसे गिदिर उद्देश्यखौ लानानै जि खामानिखौ बिथोन होनाय जादोंमोन बेखौ जोंबो उपलब्धि खालामनो हादों आरो नैबे दानसे जिखिनि जोङो कचिंखौ होबाय थाबाय जोङो नुनो मोनदों फरायसाफोराबो आरो गार्जेन आरो माखासे जोंनि बुद्धिजिबिफोर बिथांमोनाबो बिनि सोमोन्दै सावरायदों आरो बिनिफ्राय बिनि मोनसे मोजां फिथाइखौ बयबो आसा खालामदों मानो होननानै बुङोबा शिक्षायानो जाबाय गोहो दानि जुगाव आरो बिनिफ्राय जों बिटिसि हिसाबै जोङो दावगानो जुदि लुगैयोब्ला जोंनि जेनेरेसनखौ उन जोलैफोरखौ जोङो शिक्षानि खेथ्रआव एबा सोलोंथाइनि खेथ्रआव जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनानै मोजां शिक्षा लाहोनानै जोङो गोरों गोरा खालामग्रोनो नांगोन बिनि उनावसो जों आसा खालामनो हायो ओरैनो नैबे केम्प हिसाबैब्ला बेवहाय एभारेज जोंनि एटेन्डेन्सआ 50 निफ्राय 60 नि गेजेराव जाबाय थादों ओरैनोबालाय बिसोरनि रेजिस्टार जायफ्रानोखि बेवहाय जइन खालामनाय बियो 85 नि गेजेराव दंमोन बेनिफ्राय जोंनि धोनस्रि हिसाबै जोंहा मोनबा केम्प दङ मोनबा केम्पनि गेजेराव जोङो 900 प्लास माने 1000 नि एसेल' खम जाहैयो
अबयसे एटेन्डेन्स हिसाबै बेबायदि फुरा जाबाय थाया खिन्थु रेजिस्टार हिसाबै 960सो गासै जोङो हायार सेकेन्डारि आरो बिनिफ्राय मेट्रिकनि आनजाद होग्राफोरखौ लानानै जोङो टटेल बेबायदि फरायसाफोरखौ जों कचिंखौ होगासिनो दङ।